खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 13 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, दिनैनि साना जेंना गोनां जानो हागौ। फिसा फिसा गोरोन्थिनि थाखायनो गुबुनजों निन्दा होजागोन। सांग्राङै सोलिनाया गाहाम। वृष राशि, साना रंजा गोजोनै बारलांगोन। बाय बाहागि नखराव फैनो हागौ। गोबां खोथा बाथ्रा रायज्लायनानै समखौ रंजा खुसियै हगारहरनो हागोन। मिथुन राशि, हाबा जायै हौवाफोरनि थाखाय मोजां सान। लोखि हिन्जाव लोगो मोननो हागौ। गोजोन संसारनि सिमां सुजुगोन। कर्कट राशि, आंगो लोगोजों बाथ्रा दान्थेलायनो हागौ। सानसेमानि गोसोआ गोजोन गैयै जागोन। साना बायदि मैया साननायजों बारलांगोन। सिंह राशि, गावनि अहंखार आखुनि थाखाय खैफोदाव गोग्लैनो हागौ। सानै हयै आगान सुरनांगोन। बयखौबो फोथायैया गाहाम। कन्या राशि, गोब्राब नाजानायनि गोदै फिथाइ मोनगोन। लुबैनाय हास्थायनायखौ सुफुंनानै लानो हागोन। गोजोन सान। तुला राशि, साना बायदि मोजां खाबुजों बुंफबनाय जागोन। साननायखौ मोगथाङाव महर होनो हागोन। नखराव रंजानायनि दोहौ सोमजिगोन। वृश्चिक राशि, साना जेंना गोनां जागोन। गाज्रि जाब्रबथाय जानो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै था। धनु राशि, खैफोदा उन उन गिदिंफागोन। बायजोआव ओंखारैया गाहाम। इसोरनि सायाव गोथौ फोथायनायखौ लाखिनांगोन। मकर राशि, देहायारि जेंना गोनां सुबुंनि थाखाय मोजां सान। देहाखौ साबस्रांनाय मोनगोन। थाबायग्लांनो हानाय जागोन। कुम्भ राशि, गिदिर दाय मावनायखौ सोराङाव फैजानो गिगोन। गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। मोनसेबो मोजां हाबा मावनो हानाय नङा। मीन राशि, रोंगौथिनि थाखाय बयजोंबो सिनायजागोन। मानगोनां सुबुंनिफ्राय अनथोब मोननो हागोन। ओनसोलनि सुबुंफोरजों अनसायजागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।